हेलो लोगोफोर बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनायजों लोगोसे लेटेस्ट आपडेट बेनो जाबाय सिलेबास ग्रेड 3 आरो ग्रेड 4 जेराव SLRC नि आन्डाराव दंमोन भेकेन्सिया गासै 26,000 नि बारा दा बे एग्जामा बर'आवनो जागोन नोंथांमोना गाव गावनि डिस्ट्रिक्टआवनो नोंथांमोना एग्जामखौ होनो मोनगोन अफलाइन एग्जाम जागोन एडमिट नोंथांमोना एग्जामनि 10 डेज सिगां डाउनलड खालामनो हागोन बेनो जाबाय जुलाइनि जोबनायथिं एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन आरो एडमिट होयोब्ला नोंथांमोना बड' जब इनफो चेनेलाव जेब्लायबो मोनखागोन थ' बिनिफ्राय जों फैबाय अफिसियेल साइडआव बेयाव फैनानै जों गासैबो डिटेल्सखौ नायफिनजोबगोन नोंथांमोना जाहाथे गोनो गोथो एसेबो जाया दा ग्रेड 4 लेभेलाव भेकेन्सिया दङमोन 13,300 आरो ग्रेड 3 आव दङमोन 13,141 बे एग्जामा एक्सट्रा जागोन ग्रेड 3 एक्सट्रा बेनिफ्राय ग्रेड 4 आ एक्सट्रा सेम डेआवनो जाया दा बेखायनो जों थांगोन फैदो अफिसियेल साइडआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जोङो लगइन खालामसै दा लगइन खालामबा नोंथांमोननि पेमेन्ट साक्सेस जानाय बा जायैखौ बा लोगोसे नोंथांमोना कारेक्सन खालामनाया आपडेट जादोंना जायाखै दा बेखौ नायनोब्ला जोङो लगइन खालामनांगोन दा बेखायनो ग्रेड 3 आनो जा ग्रेड 4 आनो जा नोंथांनि सायावसै जायखिजाया आइडि होनानै लगइन खालामनांगौ दा बेखायनो एप्लाइ हियार मोनसे मोनदों जायखिजाया अपसनाव नोङो जि पस्टआव खालामदोंमोन ना बेयावनो क्लिक खालाम ग्रेड 3 बा ग्रेड 3 आव होदो 4 बा 4 आव होदो दा आं ग्रेड 3 आव खालामबाय बेनिफ्राय लगइन मोनसे अपसन मोनदोंना बे लगइनाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंनि माखासे डिटेल्सखौ नायनो हायो एन्ड निउज एन्ड आपडेट मोनदों गाहायाव स' नोंथांमोना बेयाव निउ एन्ड आपडेटआव नायनो हागोन लेटेस्ट नटिफिकेसन दा बिदिब्ला जों लगइनाव क्लिक खालामबाय बेनिफ्राय आइडि होदो पासवर्ड होनानै लगइन खालामदो आरो नोंथाङा बावदोंब्ला फरगेटआव क्लिक खालाम बे फरगेटआव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोङो रिकभारि खालामना लानो हायो बेनो जाबाय मबाइल नाम्बार बार्थडे होनानै साबमिट खालामबा नोंनाव मेसेज थांगोन जाय मबाइल नाम्बारा रेजिस्टार थानाय बेयाव थांनानै लगइन खालामनानै नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनो हागोन थ' बे खामानिखौ मावना ला बावदोंब्ला स' दानिया नैबे जाबाय सिलेबास बेवहाय ग्रेड 3 बो दङ आरो 4 बो दङ जों फार्स्टआव नायगोन ग्रेड 4 लेभेलाव दा नोंथांमोननि एग्जामा 7 आगस्टआव बुंदोंमोन नालाय सेम डेआवनो मोननै एग्जाम कन्डाक्ट खालामगोन दा मोननै खालामनाय जाहोना बेनो जे 8 पास लेभेला एक्सट्रा बेनिफ्राय 10 पास लेभेला एक्सट्रा एप्लाइ जादोंमोन नालाय ओंखायनो एक्सट्रा एग्जाम कन्डाक्ट खालामगोन आरो नोंथांमोनखौ मोननैबो एग्जाम होनो चान्सखौ होगोन दा फार्स्टआव 8 पास लेभेलनि जागोन उनावहाय 10 पास लेभेलनि जागोन दा नोंथांमोननि सिलेबासा माखौ फरायनांगौनो बेनो जाबाय नोंथांमोननि 2 नाम्बाराव दङ क्लास 8 पास लेभेलनिखौ नोंथांमोना फरायनांगोन जाय नोंथांमोना स्कुल लेभेलाव मोनबोदोंमोन गासैबो बुक्सखौ नोंथांमोना कालेक्सन खालामना ला लोगोसे जिके नोंथांमोना एक्सट्रा बिजाब बायनानै फरायबानो जाबाय जिकेआ कमन जिके फैखायो ग्रेड 3 आनो जा 4 आनो जा दा बेखौनो फरायनो होदों आरो नोंथांमोनखौहाय 8 पास लेभेलखौ नायजोब बेनिफ्राय 10 पाससिम हायोब्ला नायबानो जाबाय नोंथांमोना जायफ्रानोखि ग्रेड 4 आव एप्लाइ खालामदों थ' बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव नेगेटिभ मार्किं गैया बेयाव माइनास पइन्ट गैया बेनिफ्राय एग्जामा बेसेबां नाम्बार जागोन जों बेखौ नायलांगासिनो दङ दा बे एग्जामखौ नोंथांमोना पास खालामबा सिलेबास फल' खालामनांगोन होमबासो पास जागोन बेखायनो नोंथांमोना जेसेबां हागौ दानिफ्रायनो नोंथांमोना बिजाबखौ बुथुमखादो कालेक्सन खालामदो जिकेफोरखौहाय मेथ्सखौ मोजां नायदो दा बुंदों 3 नाम्बाराव नोंथांमोनाहाय ओरैबायदि माखासे साबजेक्ट्स फरायनांगौनो माखासे टपिक होखादों बिनि सायाव फरायनांगोन दा बिदिब्ला फै नायनि बेवहाय मा साबजेक्ट होदों जों बेखौ गासैबो फारि फारि नायगोन दा नोंथांमोना गिबियाव मोनबाय इंलिश बेनिफ्राय ससियेल स्टाडिज एबा समाज बिगियान नोंथांमोना नायदो आरो मेथामेटिक्स नायदो मेथ्सखौ नायदो जिके नायदो एन्ड मेन्टेल एबिलिटि एन्ड लजिकेल रिजनिं बे नोंथांमोना मोनदों सिलेबासखौ बेनिफ्रायनो कुइसन दानाय जागोन बेखायनो कालेक्सन खालामना ला दा बे कुइसना खैथा फैगोन मोनबेसे फैगोन बेनो जाबाय गासै 135 ता कुइसन फैगोन दा बे वेमार्सआव जागोन अफलाइन एग्जाम जागोन नोंथांमोना अपसन मोनखागोन मोनब्रै अपसनाव मोनसे कारेक्ट थागोन स' बिनिफ्राय मोनसे कारेक्ट जायोब्ला 1 नाम्बार मोननाय जागोन आरो टाइमा जाबाय 2 आवार्स एबा 2 घन्टा एग्जाम होनो मोनगोन नोंथांमोना बेवहाय नेगेटिभ मार्किं गैया गासैबो एग्जामावनो नेगेटिभ गैया बे पस्टआव गासै ग्रेड 3 आनो जा ग्रेड 4 आनो जा 26,000 आव बेयाव नेगेटिभ गैया बिनिफ्राय सेकेन्ड स्टेजआव मा थागोन ग्रेड 4 लेभेलाव इन्टारभिउ एबा स्किल टेस्ट स' नोंथांमोनखौहाय स्किल टेस्ट एबा इन्टारभिउ लागोन बेनो जाबाय मोनसे पस्टआव सानै लिंहरगोननो स्किल टेस्ट नायनो थाखाय दा नोंथांमोना सिलेक्सनाव 1:2 मोनदों जे मोनसे पस्टआव सानै केन्डिडेटखौ लिंहरनानै नोंथांमोनखौ नायगोन आरो नोंथांमोननो जायखिजाया सासेनो साख्रिखौ होनाय जागोन थ' बेखायनो भाइभा टेस्टखौ बोरै पास खालामो डिसक्रिपसनाव मोनसे भिडिअ दङ बेखौ नायदो नोंथांमोना थ' दानिया जों फैबाय ग्रेड 3 लेभेलाव बेयावबो नोंथांमोननि एग्जामा सेम डेआवनो जागोन नाथाय एग्जाम डेटखौ जों दाखालि मोनदोंमोन ना 21 आगस्ट होननानै दा बियो चेन्ज जाबाय दा बियो लांबाय 28 आगस्टआव लांबाय आरो बेयावबो एग्जामा खननै जागोननो दा बोरै खननै जागोन जों बेखौ नायगोन अके दा एग्जामनि टाइमखौ आं खिन्थानो बावदोंमोन ग्रेड 4 बेनो जाबाय 10टानिफ्राय 12टासिम फुंनिया आरो बेलासिना 2टानिफ्राय 4टासिम स' बिदिब्ला जोंहा HS पास लेभेल बेनिफ्राय डिग्री पास लेभेल मोननै टाइपनि एप्लाइ जादोंमोन ड्राइभारखौ दोननानै ड्राइभारा उनाव जागोन
स' बिदिब्ला नोंथांमोननि HS पास लेभेलनि एग्जामा जागोन 10थानिफ्राय 12थासिम आरो बेयाव डेटआ गासैबो सेम डेआवनो मोननै एग्जाम जागोन। दा बेखायनो जोङो नाम्बार 1खौ नायनोसै जोङो मा फरायनांगोन HS पास लेभेलाव नोंथांमोना एग्जाम लिरनोबा बेनो जाबाय नोंथांमोननि ससियेल स्टाडिस एबा ससियेल साइन्स बेखौ नायखानांगोन आरो लोगोसे नोंथांमोना मोनदों GK मोनदों थ' बिनिफ्राय मेथ्स मोनदों बेनिफ्राय मेन्टेल एबिलिटि टेस्ट मोनदों एबा लजिकेल रिजनिं मोनदों प्लास नोंथांमोननि इंलिश बे रोखोमनि फैगोन बे HS पास लेभेलाव थ' बिनिफ्राय नोंथांमोना डिग्री पास लेभेला आलदा सिलेबास दङ अलमस्ट सेमानो जायो नाथाय एसेल' चेन्ज दङ अके दा बेनो जाबाय नोंथांनि टाइमखौ नायदो 10 AM निफ्राय 12 सिम थागोन 28 आगस्टआवनो मोननैबो एग्जाम जागोन फार्स्ट आरो उन थागोन बेनो जाबाय ग्रेड 3 लेभेलावबो HS पास लेभेल डिग्री पास लेभेल बेखौ आं क्लियार खालामबाय गोनो गोथो दाजासै थ' बिनिफ्राय जों सेकेन्ड नाम्बाराव नायगोन बेनो जाबाय नोंथांमोननि बेचलर डिग्री एबा सिम्पल डिग्री पासआबो खालामदोंमोन प्लास कम्पिउटार सार्टिफिकेट गोनांफोराबो अनलाइन खालामदोंमोन ओंखायनो नोंथांमोननि एग्जामा बेयावनो जागोन। दानिया जोङो डिग्री पास लेभेलनि सिलेबासखौ नायनोसै फैदो बेनो जाबाय ससियेल स्टाडिस ससियेल साइन्स दङ बेनिफ्राय GK थागोन लजिकेल रिजनिं थागोन बेनिफ्राय दानिया क्वान्टिटेटिभ एप्टिट्युड दङ बेनिफ्राय कम्प्रिहेनसन दङ आरो लोगोसे नोंथांमोननि मेथ्स दङ एन्ड इंलिश दङ एग्जामा 2 PM निफ्राय 4 PM सिम बेखौ नोंथांमोना फल' खालाम। दा लोगोफोर बेयाव रिडिं कम्प्रिहेनसना जोबोद इजि मेथड बेयाव नोंथांमोना मोजां नाम्बार मोननो हायो नाथाय नोंथांमोना प्रेक्टिस थानांगोन माखासे स्पेशेल ट्रिक्स दङ बेखौ नोंथांमोना नायनांगोन आरो लोगो लोगो एन्सारखौ एटेम्प्ट खालामनो हायो मानोना बे कम्प्रिहेनसनावहाय नाम्बार 5आव 5 मोनखायो जाहाथे नोंथांमोना बेखौ फल' खालामो बेयाव 10बो फैनो हागौ थ' नोंथांमोना बेखौहाय जाहाथे मोजां एटेम्प्ट खालामनानै नाम्बारखौ लानो हायो जेराव नेगेटिभ गैया थ' बिनिफ्राय बे 10 पास लेभेलनिफ्राय कुइसन दानगोन होनना बुंदों बेखायनो 10 पास लेभेलनिफ्राय नोंथांमोना मोजां फराय क्लास 10आव जेरैबायदि मोनदोंमोन बेखौनो नोंथांमोना मोजां फरायबानो जाबाय आरो हानाय एसेबां GK कालेक्सन खालामना ला जाहाथे मोजां एटेम्प्ट खालामनो हायो। दानिया जोंहाथ' सिलेबासखौ मिथिबाय दा नोंथांमोना जेब्ला एग्जाम पास जागोन अब्ला स्किल टेस्ट थाबावगोन ग्रेड 3 लेभेलाव दा बेसेबां लिंहरगोन नोंथांमोनखौ स्किल टेस्टनि थाखाय बेनो जाबाय 1:2 रेशिय' दङ मोनसे पस्टआव सानैल' लिंहरगोन नोंथांमोनखौहाय सिलेक्सन खालामनो आरो जायनो मोजां पारफरमेन्स लानो हायो नोंथांमोननो साख्रिखौ होनाय जागोन बेनो जाबाय 1:2 रेशिय' लादों बेयावबो ग्रेड 4 ग्रेड 3 गासैयावबो 1:2 हमना ला मोनसे पस्टआव सानै लिंहरगोन नोंथांमोननि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 एग्जामाव जेराव नेगेटिभ मार्किं गैया दा बेखायनो हानाय एसेबां काटअफखौ लानो नाजा मोजांनिफ्राय मोजांसिन एग्जाम लिरनो नाजा हायाबाबो नोंथांमोना एटेम्प्ट खालामना फै जाहाथे गोरोबबायोब्ला नाम्बारखौ मोननाय बायदि दा बेखायनो नोंथांमोना माबोरै एग्जाम जागोन दानिया बेयाव नायनोसै डिटेल्सखौ ड्राइभार एक्सट्रा ड्राइभारखौ नांथ'ला थ' बेनिफ्राय 3 नाम्बाराव बुंदों नोंथांमोना गासै 100टा कुइसन मोनगोन आरो बे मोनसे नाम्बाराव बेसेबां नाम्बार थागोन कुइसनावहाय बेनो जाबाय 1.75 नाम्बार थागोन बे डिग्री पास लेभेलाव के मानोना नोंथांमोना गासै 175नि एग्जाम लिरगोन नालाय आरो लोगोसे 25आ जाबाय स्किल टेस्टआव थागोन गासै 200नि एग्जाम जागोन दा बेनो मोनसे नाम्बारावहाय 1.75 थागोन माने मोनसे कुइसनावहाय 1.75 मार्क्स थागोन आरो अब्ला 175 जायो गासै 100टा कुइसनावहाय दा बेखौ मोजां नोंथांमोना होदो बेनो जाबाय नोंथांमोनाहाय 25नि स्किल टेस्टखौ मोनगोन जेरै हमना ला इन्टारभिउ एबा भाइभा थ' बेनिफ्राय नाम्बार 4आव दङ बेनो जाबाय HS पास लेभेलाव नोंथांमोनाहाय बेसेबांनि एग्जाम लिरगोन बेनो जाबाय बेयावबो गासै 100 कुइसन्स थागोन बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय HK मोनलायबाय नै बेनो जाबाय गासै 150 जागोन गासै मार्क्सआ 150 100 कुइसन्स बेनिफ्राय मोनसे हायोब्ला 1.5 मार्क्स मोननाय जागोन अके गासै नोंथांमोना 150 एग्जाम लिरगोन आरो 2 घन्टा आरो बेयाव नेगेटिभ मार्किं गैया गोसोबादि एग्जाम होनो हागोन। दा बेनो आरो लोगोफोर दिनैनि आपडेटआ सिलेबास थ' नोंथांमोना मोजां फल' खालामदो एग्जामखौ मोजां होदो आरो लोगोसे एडमिट कार्ड फैयोब्ला नोंथांमोनजोंहाय शेयार खालामगोन एन्ड भिडिअ लाबोगोन दा बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला थ' साबस्क्राइब खालामना ला बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव जेब्लायबो जबनि आपडेटखौ मोननो